어. 머리야. 이라 모장 नुखायो네. 같이 जोङो मोनथिबाय माने फैनो रोङा बिबारानो लरायजोबलायलायबायसो माथो मालायनि होनाय होनायखौसो नुयो जोंहा फैनोनो हाया खाथि नालाय मानसिनानो एसे देखायनोसै नोंसोरनोबो बेरायग्राफ्रा मोजां नुदों बिबारा बेहायथ' नंखाया बे हाबजेननायनिसोबाव फार्स्ट टाइम बेयावहाय आरो बिराद मोजां मोजां दङ आरो नायलांनो हागोन लोगोफोर दा नोंबो हाबदो नायलाय बिबार गायनायफ्रा बिराद दिनैसो बेरायफैनो मोनदोंना मेरला मानसि बेरायफैयो ना हाबहैग्रोनोसै जों हाबहैग्रोनोसै हाय नों हाबफैबाय नै हायो मा फैदों नोङो बाजैया माबायाव मा होनथाय मोनथिबावा नामखौबो देबोरगावनि हाग्रामा महिलारिनि नै माबा साननि फाउन्डेसननि नैबा सेरेमनि फाउन्डेसन स्टन लेट हा नै औ हो हा ओरै फैदो एसे देखायनोसै दोनै बेखौनो फैनायानो जाया खाथिबाबो जि मोजां नुदों नै बिबारखौ ओरै गाखोनो जि मोजां नुयो साइसनो बिबार गायनाय स्टाइला ओरैबो हाबजेननायाव जि खामानि मावगासिनो दं नै माथो गोजौआवबो ओरैबो नायलाय बो बिबारखौ नालाय बेसे मोजां नुदों बा खेबलाय दे हा ओरैहाय बिबारा नायलाय बियो ओइ पार्पल कालारा बेखौबो स्टाइलनि गायनोबा माबायदि नुयो नुवाखैना मोजां नुथारो नै बिबाराव थांसै जोङो नै एबार दावखोनोसै ओरैबादि बेरायफैदों आंना जि मानसि बेरायफैदों दिनै बन्दखाय बिबारानो बोरैबासो जाजोबलायबायना नै कसमसाबो जोबगुलायबायसो जोंहा दिनैसो फैनो रोंदों र' बिबार जोबखा सेसनो रनबायसो नामा हा थांहोलासो पासतासिम जोंहा दासो फैदों ओमफ्राय
औ मासि मोजां मोजां नै नै बेहाय नै सिख्रि ना मा होनो बेखौलाय बैसोर बारखांलायबायसो बारखांलायबायसो बैफोरो औ गेन्दा जोबसो आं मालायफोरनि लानायखौसो नुयोमोन नै आं दिनै फाइनालि दिनैसो फैनो हाबाय फैगोनसो फैनोनो फैनो रोङा नायदो लोगोफोर आंजों लोगोसे बेखौनो एसे देखायसाबलाबाय थानोसैलां जि मोजां नुखायोना ओरैहायबो दे लायनि लानो हाबजायाना हनै बानायनायसो बानाय औ गाजानाय नङा बैसिम दंथारोमोन ना मालाबा फैफिनसै नालाय बैखौ सासे मुंख्लं नामखौ देखायजागौमोन दाथ' दिनै जोङो एसे लेट फैनाय जाबाय बिबार बारियाव ओरैहाय हो औ नै नामा सोरनि जाखो बियो मार्टियास खुला बसुमतारी जयपुरनि सनापुर मार्टिसनि बेहाय आहा नै बेसो औ आयु बिदि बुरला जालाय र' नैलाय बैसिम थांथारनोमोन मोनालायबाय नालाय लोगोफोर जों नै दिनैसो फैदों आं लास्टाव नुजाबाय दे लोगोफोर जाय फाराफारि नै बेबायदि एथ' मोजां बिबाराव नै जों दिनैसो फैनो रोंबाय नालाय आयै खाथियावनो फैनो रोङा जोङो नायदो गान नागिरदों बेहा नै आयै माथो खालायनो ना खाथिबाबो फैनो मोनाबालाय खाथिबाबो फैनो मोना जोङो बेखायनो आं दिनैसो नै नोंसिनो देखायबाय आंनि इउटुब चेनेलाव लोगोफोर नालाय मोनालायबाय नै बिबार जोबखासै हो ओरै बिबार जोब जाबाय लोगोफोर आं बेखौ दिनैनो बेवहाय नोंसिनो एसे गार्डेनखौ देखायनाय जाबाय आङो देबोरगावनि मार्टियासनि बड'लेण्ड मार्टियास माबायावहाय जोङो फैदों नालाय ओरैबायदि बेरायखौनो हायाखिसै आरो बैयावबो फुख्रि दंबावोमोन दे मिथिबाय बैयावबो फुख्रि दंजोबावोमोन दे बैयावहाय मोनाद्रायबायना दे बाय लोगोफोर बेनोसै दे आं बेखौनो